पहिलानो सारिक सामना जरना हामबाय आफारा बागाननि वारेरामा जों दिनै 32 मातार बारिनि कन्डिशन आन्दार कालावन पार्क बिसा कायसा नांकुमानि कक जाबायखा जे चारटा पुलिं स्टेशन तै दिनै कक चालाय माने कक मेन कक हायसे जों बसकां जिनि जंमारि दङ 2023 लास्ट फाइट अब टिप्रा मथानि अंगै कैंडिडेट जाफानोथ जों बुआग्रा नाहानै थाइमानि थांसा नाहानै थाइमानि बुआग्रा लगेरनानै थाइमानि जों कैंडिडेट जाफांखो जों लगेरनाय लगेरनाय हिनिनो जों दिनैथ' चारटा पुलिं स्टेशननि जे बुथ कमिटि खाजाबाय कक चापलायखा कक चापमा मोनखा जे जों बुकां बाहायग्लाय कप्लायख्लाय रहनाय सिनिया मातारबारि बिसिंनि कैंडिडेट न मनोतिनो कक चापलायखा इंकेरो सिनियर जतनो फाइमाजाक फाइजाक बुआग्रानि वारिया दक बरनो बेलायख्ला हामबाय माया फारो बिनि सारिगरा जरा रुइनाय सिनो फाइमाजाक फमान बागै आं ताइ जुत लुकुरंनो कबंनाय जे जों जोंनि नगा आसुइ तंयावै जे 32 मातार बारिनि अंगै जे बाहायग्लाय कप्लायख्लाय रहनाय बनो साक्ता लायना प्रतिटा बुथ कमिटि नयख्लायबा पुलिं सेन्टारनि जारा दायित्व मानजाक आं बरनो कय हरनाय नगा आसुगिता तंलायसिदि जों मुताय नगा आसुगि तंलायलिया जों लास्ट फाइटनि बुआग्राना थानसानि बाहायके थानसा खायनाय असाबाना कप्लायख्लाय मारहनाय खायमानाबो जों मानायलायसिनाय अबनि बागै जों दिनैर जे फाइमानजाखा जिनिर दङ जिनि प्रत्येक बुथनि कमिटिनि बरफ ताइ सिनि ब्लग दायित्व मानजाक जे तिनि प्रकाशदा ताइ आङो जुतनो तंपायो बरनो बेलायख्लाय हामबाय माराखायो जे बरनि तिजुलुंनाय तिनि कायसा जों गाहामाखैनो कक चालयखा जे बसकां 2023 जां मानेथ लास्ट फाइव जों लास्ट फाइव न जायख्लायफानो सप्रबै सिनि मानथाय सिनि थिनांनि अधिकारनि बागै जों बनो कप्लायख्लायनो बागै हिनि कक चालयखा हामबाय।